आच्छा दिनैहाय जोंनि बे बनगाव मण्डलनि सिङाव थानाय पाटगाव प्राइमारिनि अमेन बिपिएफनि आफादगिरि आरो नेहाथारि बेजों लोगोसे बिथांमोना 20 जन दिनैहाय बिजेपि दलाव जगदान जाफैबाय आरो बेजों लोगोसे मागुरमारि प्राइमारिनि सिङाव थानाय जोंनि मानगोनां नैबे बिथां दं आरो बेजों लोगोसे बिथांमोना गासै राभा आरो आदिबासि आरो रय आरो बर' बिसोर गासै 30 जन जादों दिनै टटेल 50 जन जयनिं जानाय जाहैबाय बेखौनो आसा खालामदों बनगाव मण्डलनि जानानै आं सासे एमसिएलए जानानै आं आसा खालामदों जाहाथे फैबाय थानाय समाव बिथांमोना बयबो आंजोंनो फैगोन होननानै सानदों आरो दा गोबां जयनिं हाबाफारि दंबावो दा बे हाबाफारिखौ आं लासै लासैनो लालांबाय थागोन दा बुंनो थाङोब्ला बिपिएफनि गासिबो रायजो राजाफ्राथ' बांसिनानो आंजों दंखाजोबसै लिडारफोर दं दा माखासे लिडारफोरखौ आं हयथ' सोरखौबा मोनदों सोरखौबा मोनाखै दा दिनैहाय आङो प्रथमावनो आङो ब्लकनि भाइस प्रेसिडेन्टखौ मोननो हाबाय पेरेन्ट बडिनि आरो प्राइमारिनि अमेन बिपिएफनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बिथांमोनखौ आं मोननो हाबाय दा बेनि थाखायनो आं बिराद गोजोननाय मोनदों आरो बनगाव हिसाबै दिनैहाय नंगौ जों बयबो नारा नाथा मानसि बोलायनाया सोलिगासिनो दं निस्सय नोंथांमोनाबो मिथिगौ इउपिपिएलआनो होन बिपिएफआनो होन नाथाय दिनैहाय बनगाव मण्डल हिसाबै बिजेपिआ देरहानायनि लामायाव दंसै बे खाथां आरो मानसिफ्रा बांसावदों राजिब बांगाला टिकेट मोना होननानै मानसिफ्रा बांसावो बे बांसावनायाव हयथ' नंगौ नामा साननानै माखासे रायजो राजाफ्रा गोबां गोनो गोथो जानानै दं नाथाय आं दिनैनि दिनाव बुंगोन राजिब बांगाला टिकेट मोननायनि प्रस्नआनो गैया 100% मोनो दा बेलायाव आं ओंखायनो रायजो राजाफोरखौ खावलायदों सानो जाहाथे नोंथांमोना मालायनि खोथाखौ लानानै जाहाथे गोनो गोथो जायाबालानो थाब थाब फैनानैनो आंजोंनो बिजेपिआव जयनिं खालामफैयो बेखौनो आङो बनगाव मण्डलनि साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ खावलायहरो जिहेतु दिनैहाय नुहुरखाबाय प्रत्येकटा भारतबर्षआवनो बा आसामावनो नोङो एलायन्स दल नङाबा देरहासार जानो हाला अब्ला नों बे बिटिसिआव मालाय जोङो मारैहाय देरहानो ज' गेलेयाबालाय दा आं बुंनानै लानायसो जायो मानसिफ्रा आंखौ गाज्रि मोननो हागौ बर'फ्रा दिनैहाय बिटिसि ओनसोलाव 22टा टेस्ट टाउनफोरा देरहानायनि केपासिटि दं नाथाय बिदि होननानै जे जोंनि मानाव गेदेर आसामनि सिएम सारा बेखौ लुगैयाखै जिहेतु बर'फ्रा गोबां आन्दलन खालामनानै मानसि थैनायलाय बिथांमोनखौनो सुबिदा होनांगौ जों सरकाराव थाफागोन जों गेलेगोन जों जेब्लायबो बर'खौ गारनानै जों सरकार दाया बे खोथाखौ बुंबाय थायो ओंखायनो आरो गोबां मिसलिड खालामो रायजो राजाखौ गुबुन दोलोनि दैदेनगिरि बिथांमोना बिटिआरआव जुदि बिजेपि सरकार जायोब्ला सिबा गुबुन हारिसो जागोन होननानै गोबां जायगायाव बुङो नाथाय बेफोर नंखाय बाथ्रा बिटिआरआव बिजेपि सरकार जाब्लाबो बर'आनो सिफ जागोन बर'आनो इएम जागोन आं खावलायनोसो सानदों बर'फ्रा जुदि बिजेपिआव हाबाब्लानो आलदा आलदा नाजाबाय थायोबा खिन्थु जोंनि डेभेलपमेन्टआ बारा जानाय नङा जुदि बिजेपि सरकारजों थाफानानै जुदि जों खामानिखौ मावबाय थायोबा गोबां डेभेलपमेन्ट मोननो हायो दिनै मा होदों मा होआखै बिसमुरि लामा बेखौबो होलाय सरलपारा थांनाय लामा बेखौबो दाखालि होलांबाय आरो नेक्स्टआव उदालगुरियाव इउनिभारसिटि खुलिगोन गभर्नमेन्ट कलेजखौ इउनिभारसिटि खालामबाय बेनिफ्राय माथो नांबावगौ आरो गोबां लामा सामा जाबाय गोबां आसाम मालानिफ्राय जाबाय आं सानो जयैनो जुदि बिजेपिआव जानानै गेलेयोब्ला बर'निनो लाब दं जिहेतु मोनफ्रोमबो सक्तिखौनो बिजेपि सरकारा बानायनानै होदों मानाव गेदेर जोंनि हाग्रामा सारनि दैदेननायावबो बे बिजेपिआनो सक्तिखौ खालामनानै होदों
मानव गेदेर एनडिबिनि नेताफोर एबसुनि नेता प्रमद बर' बिथांमोननि दैदेननायावनो बिटिआर सुक्तिखौबो बिजेपिआनो बानायना होदों आरो दिनैहाय नोंथांमोना नुनो मोन्दों ट्राइबेल हारिखौ बिजेपि सरकारा माबादि अनगासिनो दं दिनैहाय गोबां जाथावै जिनिसखौ 40 बोसोरनि सिगां जि खामानिखौ मावाखै दिनैहाय बिजेपि सरकारा मावगासिनो दं आदिबासि मानसिखौ दिनैहाय भारतबर्षनि सासे प्रेसिडेन्ट होनानै होदों जोंनि बड' कसारि सर्बानन्द सनाल सारखौ दिनै सिएम होखांबाय सिएम होखांबाय आसामनि बेफोर साननो हाथावै जोंनि मा होनो बेखौ सिमां आरोखि दा दिनैहाय जोङो दिनैहाय दिल्लीयावबो जोङो ट्राइबेल मन्थ्रि मोनहैबाय गोदो जोङो कंग्रेसनि दिनाव बिदिखौ जों मोनफेराखैमोन दिनै बिजेपि सरकार जानाय लोगो लोगो जोंनाव आन्दलन गैला गावजों गाव बुथारनाय गैला दिनैहाय 4 बोसोर बारलांबाय मोनसेबो दखान बन्द जायाखै साखा बन्द जायाखै लामा बन्द जायाखै हाथाय बाजार बन्द जायाखै गावजों गाव थैलायनाया गैला दिनैहाय जोंनाव सान्ति सुक्ति जादोंमोन बिटिआर नङा होमबा बे समनिफ्रायनो दिनै बे जोंनाव गावजों गाव थैलायनाय गावजों गाव बखिलायनाया गैला सिगां समाव मामोन जोङो हाबा हुखा जाबाबो पार्टि लानानै जों बखिलायोमोन दिनैबो खिन्थु बे दिना जोब्बाय जोङो दा हाबा हुखा थांबाबो जेखि पार्टियानो जों बयजोंबो मोजाङै सावरायलायो मोजाङै रायलायो हाबा हुखाफ्राव नंगौमोन सानसे समाव पार्टि लानानै थांलायनाय फैलायनाय गैयामोन नाथाय दिनै बे जिनिसा जोबनानै थांबाय बेफोराव गासैबो बिजेपि सरकारानो बानायदों अब्ला बिजेपि सरकारा दिनैहाय जोंनि बर' हारिनि एबा ट्राइबेल हारिनि मारैथो गाज्रि जाखो सारा ट्राइबेलाथ' जों बर'ल' नङा कार्बि आलं डिमा हासावफ्रा दिनै बिजेपि जानानै गोबां डेभेलपमेन्ट खामानि मावगासिनो दं अब्ला जोंनि बिटिसिआबो हायैनि खोथा गैया हादों दिनै बर' जाथिनिफ्राय सासे स्पिकार मोननो हादों बेफोर जाहैबाय एकदम साननो बिराद गोनां दिनैहाय बिजेपि सरकार जानायखायसो जों बेखौ मोननो हादों गुबुन सरकार जानायमोनब्ला हयथ' जों बेखौ मोननो हायामोन बेफोरखौ बिथिङाव नायनानै दा जोंनि दा बिटिआर ओनसोलाव जोङो बिजेपि सरकारा दिनै 25थानिफ्राय 27था देरहानाया खाथांखा बेखौ आं नोंथांमोननि सिगाङाव दिनै खोथा होबाय गोजोन्थों